दे होमबा थांदो। औ दे। थाथ'। मोजाङै खोथा बे दरजाखौ फाङाबालासिनो बै गुनजेरजों बहा थांदोंमोन नोंलाय? आंलाय ओरैनोसो बेरायहैदोंमोन दा। बेरायनो? साला! आं थानायाव बै गुनजेरजों मानो बेरायहैनो मोननांगौ जाखो नोंलाय? बेनिखायनोथ' नों आंनो सानसुबावबो ओंखाम संना दोनाखै? आंखौ निमाहा होदो, आं आरो बेफोरबायदि मालाबाबो मावला। बे लकडाउनाबो माला जोबगोन? सोरनि बिसिया सोरनाव, सोरनि फिसाया सोरनाव दं रावबो मिथिला। थांनाय बाराव जौसे हरदों, बे बाराव बिनिख्रुइ बांसिन हराब्ला कर'ना भाइरासआ जेरै बुहुमखौ उलट पालट खालामदों, आंबो बिसोरनि संसारखौ उलट पालट खालामगोन। गुनजेर आंगुर बे हरबासि देवानिया। आइनि खर'आ मा दै बहा थांनो? नोंसा अ आदै गंगा असरते आहिपाला माने आं नोंसोरनियावनो थांनो होनना फैदोंमोन आदै। गोनां खोथा दंथारो आंहा। ओइ आदै दिनै बाराया मोजां नङा। माब्लाबा थांदो, माब्लाबा मोजां सम लानानै लेंहरसिगोन आं आदै। आदै आंहाबो गारि गैया। आदै नाङा नाङा नाङा। माब्लाबा थांनो हागोन आदै, माब्लाबा थांनो हागोन, माब्लाबा। बारखोनो हायाखै। सैमाया थल्ल' गलांबाय। मा बिखाजों गारलांखो बेलाय? सैथोफ्रा मा लांनो फैदो बिसोर आंनावलाय? दिनैबा हले गाग्लुंना गालांजोब्बाय खोमा दै। सैमाफ्रा मानो इसेबां मेगन सायो आंखौलाय? एरना होलांथारबायलै बिसोर। मामि ओंखाम ओंख्रिसो गारदोलै। र' हनैहाय बाबाया फैखाबाय। गैला दिनै। हा अखानायावलाय माथो खालामबाय थाखो? गारिनिफ्रायलाय माथो ओंखारासै? फैदो ज' ओंखाम जाखानोसै, गथ'फोराबो ओंखाम उखैजोब्बायनो। रावालाय मासे गोदैलै, दासो एसे स्रां मोनबायलां गोसोखो।
हा बबावथो थांदोंमोन एफा गोबाव दासो फैलायनाय र' बिमा बिसोर बै सैमाफ्रा बेवहाय मा लांफैदों बिसोर हा माथो नोंनिसो लोगो मोननो नोंखौसो लोगो हमनो फैदोंमोन नों गैयिखाय थांफिनबाय बिसोरखौ बेवहाय बारा जायगा होना बिमा मामि ओंखाम उखैसो गारदोलै थ' जाहैनोसै थ' थौ आइमोन थौ नै आर'नाइ लां थौ बेलाय फैफिनबाय लोगोफ्रा मालाय मा नांगौ नोंसोरनो मा लांफैदों नोंसोर बेवहाय मानसिजों बिदि रायलायाव मोजां रायलायनो नागारै र' बिमा नों जेबो मिथिया नोंनिया जाद्रायाखैलै गुनजेर माबा जों मानसि नङा नामा जोंहाबो मान सनमान दंब्रा आच्छा दे बुं मा नांगौ नोंसोरनो मा नांगौ जों नोंनाव जेबो लांनो होनना फैयाखैलै गुनजेर माबा गाग्लोबनो फैनाय बायदि मोनदोंलै बियो बाथ्राया जाहैबाय हा मा गुदि गैया बिजौ गैया गुलाय गुजाय खोथा रायलायबाय थाखो नोंसोरलाय नों जेबो मिथियालै बिमा नों जेबो मिथिया नोंनिया जाद्रायाखैलै गुनजेर माबा नोंनि गाथोनाव गाग्लोबनो फैनाय बायदि मोनदों नामा नों जोंखौ जोंबो नोंनि न'आव ओरैनो फैयाखैब्रा हा मा गाथोनाव गाग्लुंनो रायलायखोसै ओइ मा बुंनो नोंसोरो मा बुंनो थब्लं बुं बै सौरागुरि लाइब्रेरियाव मिटिं दंलै दा हा मिटिं बै गासै गबथना हालामनि रायजो राजाफोरखौ लानानै एबारनि बिटिसि इलेक्सनाव भटखौ सोरनो होनांगौ सोरनो होनाङा बेखौसो रायलायनो नागिरदों बेखौसो खिन्थानो फैदोंमोन जों नोंनो नंगौ नामा आइथ' आं थांगासिनो होद जों थांबाय नों दा थांबा थांदो दे थांलालै बिदि हिनजावसो माबा एरना फैदो बायदि मोनदोंमोन बियो हारिनि सेन्टिमेन्ट दंबा फैगोनब्रा आं बेबायदि इलेक्सन टिलेक्सननि मिटिं सिटिं बानायलांनाय बिफा जागोन थ' ओंखाम जाग्रोनोसै थु बे मालायफ्राथ' लाख लाख खौटि खौटि थाखा जाबाय जों मालाय जानो हाया ना मानो हाया हाथारनांगोनानो पुरा बुजाय खालाम इलेक्सननि नामै सोरखौबा फुस्लाय जोंबो उदां खालामनांगोनानो जोंहा मालाय उदै गैया होमबा नाथाय खोनासं नोंथां इलेक्सन बे मिटिंनि गेजेराव रावनिबो जानानै खोथा दाबुं साइडसो बुंबाय था अब्लासो बुजिया बुंगोन नांगौ जायोब्ला बेथिंबो जागोन बेथिंबो ऐसा करते हैं आप कभी कंपनी में रखते कभी बाहर रखते ऐसा क्यों कर रहे हैं यार एक लॉकडाउन के बीच में कहाँ जाएगा ये लोग सोर जाखो बिलाय माथो अरगासोलाय बिलाय जब आना चाहिए ना यार क्या यार आप भी ना अजीब सा आदमी यार थोड़ा समझ में आना चाहिए यार थोड़ा समझा करो यार मबाइलावलाय सोरजोंथो रायलायनाय दं नोंलाय ना सोरजोंबा दङ नोंहालाय आदै बै बम्बाइआव लोगो माखासेया कर'ना भाइरासनि सोरखौबा कम्पानियाव लांना दोनहैदों सोरखौबा रुमाव दोनदों सोरबा रुमाव थानाया रेसन गैयालासिनो मोजारा रानथाब खुथाब जानानै आयै न'आव थांनोसो होननानै गाबहरगासिनो दङ बिसोरखौनो खबर लाहरदोंमोन आङो ओजों ट्रेनखौबो एकदम माने ताला मारिना दोनदों लकडाउनासो बारायबावनो नागिरदों माबोरै फैबावनो देलाय ओंखायनो बै सुपार बेजारखौ एसे फल'ना जाहरदां साला हैमानि फिसाखौ एसे थेला मोनसे लकडाउनानो जादोंलै आदै लकडाउनखौ खालामबाय इसोरा उदैखौथ' बन्द' खालामोन अब्ला साननांगौ जेबां गैयामोन जेबो गैलामोनथ' आरो बै मानसिफ्राबो साला बै ससेल मा होनोलै मा होनो डिस्टार्ब ना मा होनो बेफोरखौ मानिला नालाय ब्रा डिस्टार्ब नङालै डिस्टेन्स आंलाय आरो डिस्टेन्ससो होननाय खोनाबावदोंमोन आदैमोनालाय बुजुसो भटनो फैदों भट दे फैग्राफोरनि होननाया नै बिफोरबायदि दिनैनि बे हरखाब इलेक्सननि सोमोन्दै
सावरायलायनाय जथुमाखौ सालायलांनो थाखाय आङो गुनजेर बिथांखौ खावलायनाय जाबाय। खुलुमबाय रायजोफोर। गिबि गिबियाव बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनैनि मेलखौ बयनिबो हेफाजाबजों सामलायलांनो थाखाय आं आखायाव लाबाय। दिनैनि मेलनि थांखियानो जाबाय गुनजेरा मा मा थाव गबरथना होनानै हालामनि रायजोफोरखौ गासै फानगासिनो रायजो दं? राजाफोरखौ लानानै फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव माबादि बिजाथिखौ जों सायख'नांगौ आरो ओनसोलाव माबोरै गोजोनखौ लाखिनो हायो बेनि थाखाय सावरायनो नैबे मेलखौ खुंफुंनाय जादों। गिबि गिबियावनो राकेश रामसियारि बिथांखौ कर'ना भाइरासनि सायाव एसे बिबुंथि लाखिग्रोनो थाखाय खावलायनाय जाबाय। गिबियावनो खुलुमबाय गासैखौबो। दासान्दि मोनसे कभिड-19 जे केस कर'ना भाइरास, बे कर'ना भाइरासआ गोबां जायगायावनो साग्लोबसारदों। दा बे समाव गासैबो न'आवनो थानांगोन, लोगोसेनो आखाइखौ मोजां सुनांगोन, मास्क गाननांगोन। आरोबाव बे न'खरसेनि खाथि सुबुंफोरखौ नोंथांमोना बुजायनांगोन जे सुबुं फोनांजाब बा सुबुं जानथायखौ जों खालामनांगोन, माने 1 मिटारनि बा बेनि गोजानाव थानांगोन। आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव नैबे समाव खावलायनाय गोजोन्थों। हरबासि देवानि आदैखौ एसे ओनसोलनि जौगानाया माबोरै फैगोन बेनि बागै एसे बुंनो थाखाय हरबासि आदैखौ खावलायबाय। आथुदुलि आद्रि खांथाला थांना फैनोसै। थांदो माबारै स्टेन्ड आप। खुलुमबाय रायजोफोर। रायजो नुब्लानो माबा गोलोमनाया हाव हाव जाखांजोबो आंना। थाङै बिथाङा मालाय आंखौसो हरबासिखौसो सायख'नो मोनबायना। बे कर'ना भाइरास ना मा कभिड-19 ना मा हाबदों बे दिननिफ्राय हरबासि देवानि जादां नामखौ बुंलांनि एसे। 1 मिटार गोजानाव थानांगौब्ला बिसिनायाव हिनजावसो थाजाबनो मोनला। ओंखायनो मालायनो हर थागोमाबायो आं। ओंखायनो हरबासि देवानि नाम थाबाय आंहा। बयना जाहैबाय जोंनि ओनसोलाव जाबादि याबो नारदों, जिब जुनाराबो नारदों। दा बेफोरबादियाव रायजो राजा बबाव थाबावनो? मैथाबारि हादानाव सोनाब दैबारिनिफ्राय फैदोंमोन, दैयाव थानो हायैनि हाजो जायगायाव फैबाय। बोरसि दैमाजों खुरख्लाबलांबाय। दा बेफोरबादि समाव जाय राजनिथि हान्जाफोरा जोंनो सहाय होगोन, आं बेफोरबादिनोसो भट होगोन। रायजोफोर आंबो बिदिनोसो होखागोनबो। आं बारा बुंनो रोंला। रायजोफोर आं जिरायनोसै। मादै, बे ओनसोलनि सोमोन्दै नों मा लुगैयो एसे बुंलाय मादै। जोंथ' बोरायबाय जेबो गैला। रायजोनि खामानिखौ जाय मानसिया मोजाङै मावगोन बेनोनो भट होगोन। ओइ मोख्रेब भाइ, एसे बिबुंथि लाखिलाय दिलाय। नाम गाज्रिखौ मानो गाबज्रिनांगौब्रा? बेलेग नाम गाबज्रिनाय नामा मानसिफोरनि सिगाङाव लासिं सिं। दहायनिखौनो बुंथि। रहलै रहब्रा र'। गिलुं खुलुमबाय रायजोफोर। आरो मा बुंनो, बै जोंनि बर' समाजाव गोबां सेंग्राफोरानो मोरला मोनसे फाबजिंजों नांथाबनानै बेखार जानानै दङ। दा बेफोरबायदि बेखार सेंग्राफोरखौ आंखौसो बुंबाय नामा? जाय राजनितिक हान्जाया नायफिनगोन बा माबा मोनसे थांना थानायनि लामा दिन्थिना होगोन, जोंबोथ' बेफोरबायदिनो भटखौ होनांगोन। उपाय गैया ना मा बुङो थेंगोना? नंगौ। आखाइ फुफ्रा। खुलुमबाय रायजोफोर। जोंनि गेजेराव गोबाङानो गावबा गावनि बिबुंथिखौ लांखाबाय। जों माबायदि बिजाथिखौ जों सायख'नांगौ गावबा गावनि बिबुंथिनि गेजेरजों रायजो राजा फोरमायखाबाय। जोंनि गेजेराव गोबां जेंना दं। बे जेंनाफोरा दिनैसिमबो सुस्रांजायाखै आरो बे जेंनाया जोंनावल' नङा, जेरावबो बे जेंनाया दासिमबो सुस्रांजायाखै। बेनि अनगायैबो जोंनि गेजेराव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बेखार जेंनाया दासिमबो सुस्रांजायाखै। दिनैसिमबो बर' बिमाफ्रा दिनाव बोथिसे ओंखाम मोनजायै, बोथिनै ओंखाम मोनजायै दिनैसिमबो दं। बेनि अनगायैबो जोंनि ओनसोलाव बोसोरफ्रामबो दैज्लां सफैब्लानो नारेंगुरि, खाग्राबोरि, मरागुदि, गबरथना ओनसोलनि रायजो राजाफ्रा
बोरसि दैमानि हा खुरखानायजों हालाय हाफाय जानो गोनां जायो। आरोबाव मानास ओनसोलनि रायजो राजाफ्रा बोसोरफ्रामबो माइ आबादफोरखौ जिब जुनारनि उतपादाव मोजाङै आबाद मावनो हाया जायो। बरपेटा रडनिफ्राय साहाजों मानास हाग्रामासिम फैनाय लामानि जेंनायाबो दिनैसिमहालागै सुस्रांजायाखै। दिनैसिमबो बेफोरबायदिनो जोंनि गेजेराव गोबां जेंना दं। नोंथांमोनाबो मिथिखायो बैफोर जेंनाफोरखौ जाय बिजाथियानो सुस्रांनानै जोंनि गेजेराव गोग्गो समाज दानायाव बिगोमा होगोन बैफोरबायदि बिजाथिखौसो जोङो सायख'नानै भट होनाया गोनांथि दं होननानै आं सानो रायजोफोर। बेनिखायनो जोङो गासैबो मोजांनि थाखाय सानलायनानै भट होनाया मोजां रायजोफोर। आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय रायजोफोर आरो दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय होननानै फोसावबाय। बे अरगायालाय बबाव थांखोब्रा? मोद्लाया मेख्रेबमोनजोंसो दंहैयो। बहायसो थाहैमारो बिसो थायोब्ला उदैया रानगोनलै जोंना। थानायखौ माबाय थाखो लाबदो दैया। दिनैलाय बाजाराव थांला? दिनैलाय रबिबारखौ मिथिखाया। रबिबाराव रावबो दखानखौनो खेवनो मोनखाया। ए बावदोंमोनसो आंलाय बेखौनो। अनजिमा, अनजिमा नानि। मा आदा? आङो खामानियाव थांनोसै। नायलाय खामानियाव दादांसै बुंनायखौनो आरो खामानियावसो थांनो ओंखारलायबाय बियो। आं मैयानो थांगोन होनना खोन्थाखाबाय बिसानाव। दा आंखौ थाङाबा बिसा गाज्रि मोनगोन ना। नाङा आदा दिनै दा थांसै। आरो बै दारिखौबो सिनजानांला नोङो बिदिनो लाबाय था। बादों बेफोरखौ। आंनि दारिखौलाय मा अरजादों? हनै मोनलाफोरा फैलायबाय डिस्टार्ब होनो। मा गुमै खामानि थांसै नङा? आरो बे बिनानावा आं हरदोंना नोंसोरनि गांनाय उखैनाय गासैबो सुजुगनां। ओइ मेब्र' खोथाया मोजां मोनबा बुं नङाबा। नङाबा मा खालामनो जोंखौ? नोंसोर जोंनि न'आव फैनानै जोंखौनो दम'फैदों? ओइ नोंसोर मा बारा ओंखारलां बिनिफ्राय नङाबा मानसि लिंहरगोन आं। मानसियाथ' जोंबो, अब्लाबो नों आंनि जाहां नालाय नोंनि बुंनायखौ आं मानिखानांगोन। ओइ गारियाबो। ओइ गुमै थाथ'दो। मोद्लालानो। जाबाय नानि, आं दिनै थांला खामानियाव। बिसानाव मोनोमोनलै। इसानाव ना? बिदिबा आं सोंना फैनि। थांदोलै माबार। बिनानावखौबो हाबायावनो दं। फारसेथिं गेदेर गोलावफोराबो जोंनि न'खरखौ रावबो नायसनथारा माथो। मा खालामबावनोलै आंलाय? जोंसार भाइ। जोंसार भाइ। मानसियालाय मा सिरिब्रा? मा आदा? ओइ सान्दुं गोसाखाय जौ रोसिसो नागिरनो फैदोंमोन आं नानि। ए गैया आदा जोंहा जौ सावैया गोबावानो जाबाय। दे बिदिबालाय गुबुनाव नागिरहैनोसै आं। औ दे। जोंसारालाय माथो जादों? माथो रावजोंबो रायलाया? माबाफोर प्रब्लेम जादोंबा जोंनो खिथा। जों एसेबाबो हेल्प होगोन। जेबो नङालै अरगाफाय। जोंसार भाइ थादो थांसै आं। दे होनबालाय। दोनदोलै खालि पाबजि जेरावखि थाङा पाबजि। फाग्लासो जागोनलै बिजों। हे जौ बाखि नांगौ हनै हनै हनै। थाखुमादो खारदो गैलालै। बहाथो गोमाजोबखोलै बिसोरलाय?
नांगौसो गारखुमा लांबाय आयु बेलाय माथो आदा अरगासोलाय हामा नागिरदों आदायालाय नानि आङो बर' सिनेमा खालामनो नागिरदों नालाय बेखायनो लकेसन नायलाबायदोलां फिल्माव जोंखौ एक्ट्रेस जानो लिंहरबानो जाबाय आदा जागोन नानि बेफोरलाय जोंनि आगसि आखाइनिसो खामानिखा जोंहा लोगोनाव आलासि दे बिदिबालाय नानि दे थांदो दे आंखौ गारना थांदोबा हले दिगदार दं बिसोरो आदा मा खालामदों दं नानि ओरैनो अनजिमा गैया नामा आदा दङ नानि अनजिमा ओइ अरगा ओइ दुफाय मौरिबाय मुसौ माइसि बैमारनोसोलाय फाग्ला बुजागोनसो बिसासो पाबजि मानसिखौ बिदि सिगिनालै है फैदोलै फै जिरायफैदो सिङावनो सोरावनो थांखोब्रा बिलाय लायनोलाय नोंखौ थांनो थिनखाबाय ना बेखायनो बैखौ मानो थिननो नांगौ नोंलाय अरगाखौलाय हा नायनो सुखुवा मानो सुखुवा गंदाब जिरायना गेले रलै गावनो बुंबाय आं थांसै होनना सानै गावरेन रुवां खर'आव बै अरगा सुवादाबो दाबो सौफैया लोंबोग्रोखाथारबायसो बेयो हारसिंनो हा सोरानाव लायदों मालखौलाय मोजांसो सोंदों नोंखौ थिननायाव नों मानो थाङि गावनो थांगोन होनना लादोलै आं थांसै होनना बाखादों एब्लाब्ला गाननाय जोमनायावबा देदलाला नेटालाय मा जादोंब्रा दिनैलाय नेट गाननाय नाय डेन्जार नुदो दासो सुपार लाबोदोलै हालौ बिनो हाव लुदो एसे साला नागिर मानसिया गरमाव जौ गाज्रि जाजोबदोंनो गौदो थैबायसो दारमासनि हे नोंथ' पुरा लोंबोखादोलै लोङाखै सयथिबो नै मोनामसु साला आं इदि नङालै केसार मिलाव हाजिरा मावनो नामाब्रा केसार मिलाव गोदाव स्रब लकडाउनाव हाजिरा मावलाबायब्रा बेसेथो बिदि बेकार गिदिं जौ लोंनोब्रा मानसिफ्रा गाज्रि बुङो नंगौथ' आरो हाजिरायाबो मोजां होदोंनो हाजिरा मोजां होनबालाय मा जामब्रा जोंफोरबायदि मानसिया बिदि लेबार मावो नामा खामानि गैया साइस गैया बाइस गैया मालिकफोर जानायमोनबासो बे मा लेबार मावलाबायनोब्रा आं दा बायदियाव बै जोंनि केसारनि मालिक जानायमोनब्ला नोंसोरखौ सासेबो खामानि मावनो लायामोन आं मालिक जायगा गैया नामा बिसिनालाय जौ लोंनायालाय बहा थानो बिसिना जौ लोंनो जायगा थायो नामा जेराव मोनो बहायनो लकडाउनखौ बिसोर मानियाखै ससियेल डिस्टेन्सखौ बिसोर मानियाखै मा मानिनो दानि बेनिखायनो बारायाव बारा कर'ना भाइरासआ सन्देरगासिनो दं ओइ लेबारा साथामल' गैया सार लकडाउनखाय रावबो फैनायाखै जों साथामल' फैदों बिखौ बेयाव गारहरजोबनानै ओमफ्राय बैखौबो बैयाव साइड खालामहर मोजाङै साइड खालामजोब मिथिबाय जागोन दे सार जागोन दे फैदो इलेक्सना खाथि सफैबाय मानसिफ्रा भटखौ सोरनो होगोन सोरनो होआ जागासिनो दं बिस्रा आरो लोंनायावसो बेस्ट नंगौबोलै बन्धु जुलि मा जानला मानला जुलि नागिरलाबायखो नोंलाय हायथागोन मा जुलि जालाबायखोलाय बै बुख्रे मा खालामजादों बिलाय
फैबानो बिला मा जुलि जुलि बिला माबालै आदै बै जों जौ लोंहैनाया सिख्लाया बेना मा नाममोनलै आदै बाथ्राया बेफोरबादिसो बिनि मुङा फुंबिलिसो आदा लोगो लोगोनो लाइनखौ क्लियार खालामनो होआ मानो थिगानो दं नों आंबो थेंगोना फै जोंहाबो गेजेर गेजेर मोनलोंबाय थागोन आं दं आदै आं दं नों बे हरबासि देवानि थासान्दि जेबो साननांगौ गैला आंनिया आखाइल' मानगानांगौ बे दुलदां जानांगौ आदै जों थांबाय दे आदै दे ओइ आदै दे मदि दिबालाय आयौ फाग्लिया दिनै मा गोसोखांखोहाय हेलौ मा खौरांहाय मोजां दिनैलाय मा गोसोखांदों नोंखौनो गोसोखांदों आरो हा नोंहा फन हरथारा नालाय नोंहालाय माथो खौरां आंना खौराङा मोजाङानो बिदिनो दं ए नोंनियालाय आंनाबो मोजाङानो माबाहाय फाग्लि दाखालि माथो नोंसोरनिथिं सोरबा दोनखारलांदोंनो ए आंलाय बेखौनो नोंनि बोरायखौसो सानदोंमोन है जोंना फिसाया बिदि नङा आंबो खोनादोंसोमोन नालाय नांलाय खमलायबाबो बिबो आंनि बाथ्राखौ मानियो आंबो बिनि बाथ्राखौ मानियो औ बिदिनो सोलिनांगौथ' आरो सिबाय गथ'फोरनि सिन्थायावनो बोरैबा जालायलांबाय मानसियानो आंनि जिउनिख्रुइबो आं बांसिन फोथायो बिखौ ए नोंनानो मोजांहाय बिदिबा दे बिदिब्लालाय दोनथ'नोसै आंहा खामानि दङ मा जाखो बिफा मानो गाबदों जेबो जायाखै बिमा जेबो जायाखै मानोथो गाबदों आइमोन ओरै फैनाय जेसेगा बैथि फैलाय आइ मा जादों बाबा नोंसोर जेबो मिथिनाय नङा फिसा आइ बैथि नों ओरै फैनाय फै आइ फै बिमा नोंनि आन्दो आं गोबां गोरोन्थिफोर हाबा मावबाय जेबो नङा बिफा सानस'नो हायैयाव मानसिया गोरोन्थिखौ मावखायो आरो बे गोरोन्थिखौ निमाहा होनायानो मानसिनि देरसिन धोरोम बिदिबा नों आंखौ निमाहा होगोन ना बिमा मानो होआ जानो बिफा बाबा नों मानो इदि जाला मेला सानबाय थायो जेबो नङा आइ जेबो नङा ओइ माहाजोन फैलाय गारियाव गाखो फैलाय नोंखौ नांगौ जादों आंनो मानो लिंफैदो बेलाय आंखौलाय दिनैलाय मा गोनांथि जादों बेहा ना माबाफोरसो खालामनो नागिरखो ना माखोब्रा माखौ गिदोंलाय माहाजोन माखौ गिदों गिनाङा फै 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 गारियाव गाखो फैदोल' आबै मैगंखौ नायथ'दोलै दसे जागोन दे फै जिरायफै माहाजोन नोंबो खोथाखौ बुजिनांगोन जोंखौ गारजिन मोननो हानाय नङा मा बुंनो नागिरदों खोथाखौ थाला थाला बुङा मानो सनाथि जोंनि रिलेशनशिपखौ आं दिनै बेवहायनो फोजोबनो होननानै सानदों बिनि थाखायनो आङो नोंनि बोराइखौ आं बाजारनिफ्राय लानानै फैदों आरो दिनै आं नोंनि बोराइनो गासै बाथ्राखौ
मिथिहोनो थाखाय आं सानदों। माखौथो नायबाय थाखो जिरायदो। माहाजोन नोंनो दिनै आं गासै बाथ्राखौनो फोरमायनो होननानै फैदों। सनाथि नोंबो दिनै बुजिनांसिगोन। आंहा दिनै न'खर दं आरो फारसेथिं बिबार बायदि सानै फिसा हिन्जाव दं। नोंखौ दिनै माहाजोना नोंनो जेसेबां अननाय होदों बेफोरबायदिनो आंनि बिसियाबो आंखौ जोबोर अनो। बेनिखायनो नोंबो बुजिनांगोन। माहाजोन नों बे बाथ्राफोरखौ खोनानानै गोसोआव माबाफोर दुखु मोनदों नामा? नोंसोर जुदि नोंसोर सानैनि गोरोन्थिखौ बुजिलायबायबा आंहा बेहाय बुंनो गोनां जेबो गैला। नों गैयियाव गोबां आन्दो आन्दो थानानै आं गोरोन्थि मावफ्लांबाय। आंखौ निमाहा होदो। आं सानस'नो हायाखैमोन। आं गोरोन्थि मावबोबाय। जाबाय दे जाबाय आंहा नोंनि सायाव फोथायनाय दंखायो। माहाजोन नोंदि जोंनि गोरोन्थिखौ निमाहा होबाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय माहाजोन। जाबाय दे जाबाय फंबाय, मानसिया गोरोन्थि मावफ्लांखायो। सनाथि नोंसोरबो रुजु रुमु संसार जादो। आंबो दिनैनिफ्राय रुजु रुमु संसार जालांनोसै। थादो माहाजोन थादो, आं थांनोसै। दे दे दे। खुलुमबाय। नोंथांमोना हरबासि देवानि नैथि खोन्दोखौ नायनानै माबायदि मोनदो कमेन्टनि जोहै जोंनो फोरमायहरदो। आरो नोंथांमोना लाइक आरो शेयार बानायनो दाबाव। आरो हाजासे नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। थिग बेबायदिनो नोंथांमोना हरबासि देवानिखौ उननि समावबो अनसायलांबाय थागोन होननानै मिजिंथिबाय। गोजोन्थों। खुलुमबाय।